सिथाव जागोनबो फाग्ला फाग्ला सिथाव जानो लुगैदों बे फाग्ला नै मा जाखो होमबा बियो दोरोदाबो ओरै ओरै दामफार दं नै फुरा गोदोजोब्बाय नांथाहैजोबखाबाय नै नैबे गंसेजों फाखा थांजोब्बाय नै जोबखाबाय सिगां गोदोजोबबावबायसो बोथोना लानायसो खेबसेयाव बोबायना फैयो ज' सोमजोब्बाय नै फिथाइया सौदों बै फिथाइया गाज्रि दिनै मैदेराबो हाबावासै एसे फुना हो लेबारा मावगासिनो बिराद खस्थ' नङा हेन्डिमेन जानांगौ माबायदि मावनांगौ ना औ मैदेरा नारनो हाया नङा गाज्रि लामा बानायनो नागिरनायाव गोदोबाय गोदानावनो नुवाखै नों बेसे खस्थ' जावनांदों दहाय साननिफ्रायनो थाबथानानै दं जाबायगोनलै नोगोद गोबाव दहाय बेलासिनिफ्रायनो ना सोमजोबखानाय नै ओरै बारा गोदोआखै हरै नांजोबखानाय नै ओरै थांबायना नै साखायानो गोजौआवसो खाथियाव था साखाया हायाव नाङाखै बे मालाय बैलाय फैहांबाय 20 मिनिट नांबाय बिराद फैला बियो दावखोला फासयलाबो sampai padu dia kita muka biasa juga suka dulu enggak dengan kodala biasa juga sabtu aja dia sana cuma kardi biasa sabtunya dia raw gede kasih deh unik style nih Asikan Habai aram थांबाय नै हारसिं खारनो हाखाबाय हाबाय नै दासो